गोदान मोनसे थाखोसिम गासैखौबो बरायबाय दिनैनि थाखोआव मोननै सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथाय बेनि सोमोन्दै जों सावरायगोन। बे दङ थाखो 9 नि सानखान्थियाव दङ चैप्टार 4। दा बेखौ जोङो सावरायगोन दिनैनि नैबे थाखोआव। दा जों गिबियाव नायनि जे मोननै सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथाय। अब्लाथाय नै मोननै सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथाय होनना बुंदों। गिबियावनो मिथिना लानांगोन जे हांखोआरि समानथायफोरालाय मा। हांखोआरि समानथायफोरा जाबाय ओरैबायदि समानथाय जायफोर समानथायफोरहा बा जायफोर समानथायफोरनि जितु डिग्री माने मा? डिग्री माने देरसिन पावार आरो ना। डिग्री माने जाबाय देरसिन पावार। देरसिन पावार बा देरसिन गोहोथि। देरसिन गोहोथि जायखौ जोङो हाईएस्ट पावार होनना बुङो इंराजियाव ना। हाईएस्ट पावार माने नाय डिग्री माने मा? डिग्री माने जाहैबाय मा? देरसिन गोहोथि बा इंराजियाव होनो बेखौ हाईएस्ट पावार बा देरसिन पावार होननानै जों बुंबाय थागोन आरो ना। दा होमबाथाय नाय हांखोआरि समानथाय जानोब्लाथाय मा जानांगोन? जाय समानथाय दङ बै समानथायनि डिग्रीया बेसे जानांगोन? डिग्रीया जोंना 1 जानांगोन आरो। दा 1 डिग्री गोनां समानथायफोरनि महरालाय माबायदि? दा आङो जुदि ओरै होदोब्लाथाय हमना ला x plus 3 equals to 0 होदोब्लाथाय मा जागोन इयो? इयो मोनसे समानथाय। इक्वल्स टू 0 थायोबाथाय मिथिखा बेखौ मा होनना बुङो? मोनसे समानथाय होननानै बुङो। दा बै समानथायाव सोलायस्लुआ सोर? सोलायस्लुआ नैबे x जाय हांखो दङ x ना। नैबे हांखो x नि x खौ मा होननानै बुंगोन? बेखौ होननानै बुंगोन जोङो मोनसे सोलायस्लु आरो। अब्लाथाय नैबे सोलायस्लुआव बेनि पावारा बेसे? नैबे पावारा बबाव थायो? नैयाव थायो नंगौना? नैयाव 1 2 3 नैयाव थागोन आरो ना। दा इयाव जेबो पावार गैया। जेबो पावार गैया माने मा? जेबो पावार गैया माने नैबेनि पावारा बेसे जायो? मा थाखुमाना थायो बेयाव 1 थाखुमानानै थायो आरो। थामहिनबा नैबे एक्सआ जेबो पावार गैया माने मा? बेनि पावारा मा? 1 आरो। अब्लाथाय नैबे 3आथ' सोलायस्लु नङा नालाय जोङो 3नि पावारखौ जोङो नायलायनो गोनां गैया। मात्र सोलायस्लुनि पावारखौ नायबानो जाबाय। नैबे सोलायस्लुनि पावारा जेबो गैयामोन माने 1 आरो जुदि बे देरसिन पावारा 1 जायोब्लाथाय अब्लाथाय बेखौ मा होनना बुंगोन? मोनसे हांखोआरि समानथाय। दा बेयाव एक्सल' मोनसे सोलायस्लु दंमोन। बेनि पावारा बेसे? देरसिन पावार बेनि पावारा 1 आरो गुबुन पावार गैला, गुबुन सोलायस्लु गैखाला। अब्लाथाय नैबे जाय सोलायस्लु मोनसे दं बेनि पावारा 1 नालाय बेनिखायनो बेखौ मा होनना बुंगोन? मोनसे हांखोआरि समानथाय होनना बुंगोन आरो ना। बे मा जागोन? मोनसे हांखोआरि समानथाय जागोन। हांखोआरि समानथाय। दा थिग बिदिनो आं मोनसे एग्जाम्पल होनो हाबावदों। हमना ला x plus y is equals to 5 होनाय दं आरो ना। दा इयाव नै माबा मोनसे दाजाबलायनानै इक्वल्स टू दंना। इक्वल्स टू माबा मोनसे दंबाथाय बेखौ मिथिखा। बेखौ मा होननानै बुंगोन जों? मोनसे समानथाय होनना बुंगोन। दा समानथायाव बेयाव देरसिन पावारा बेसे? दा नैबे x आ मोनसे सोलायस्लु, y आबो मोनसे सोलायस्लु नंगौना? अब्लाथाय x नि पावारा जेबो गैया माने मा दं होनना बुंदो? जेबो पावार गैया माने बेनि पावारा 1 दं आरो ना। बेयाव गोमानानै दङ 1। थिग बिदिनो y आ जेबो पावार गैया। थामहिनबा बेनि पावारा मा? 1। अब्लाथाय नाय x आरो y मोननैनि पावाराबो 1 नालाय ना। मोननैनिबो पावारा 1 नालाय बेयाव दा x नि पावाराबो 1 y नि पावाराबो 1 नालाय दा बेयाव देरसिन पावारा मा जाबाय? देरसिन पावारा बे 1 आरो ना। बेयावबो 1 बेयावबो 1 नालाय देरसिन पावारा 1। अब्लाथाय जिहेतु नैबे समानथायनि देरसिन पावारा 1 नालाय बेबो मा जाहैबाय? बेबो मोनसे हांखोआरि समानथाय जाबाय आरो। हमना ला ओरै दं x plus y plus z equals to हमना ला 15 दं आरो ना। अब्लाथाय बेयावबो नाय दा इयाव सोलायस्लुफोरा सोर? x आ सोलायस्लु, y आ सोलायस्लु, z आ सोलायस्लु। अब्लाथाय नैबे x आ जेबो पावार गैया माने इनि पावारा बेसे? 1। नैबे y आ जेबो पावार गैया माने बेनि पावारा बेसे? 1। z नि पावारा जेबो गैया माने बेनि पावारा बेसे? 1। अब्लाथाय x नि पावार, y नि पावार, z नि पावार गासैनाबो 1 गोजा आरो ना। अब्लानिया बेवहाय देरसिन पावारा मा? देरसिन पावाराथ' मा? गासैनाबो 1 नालाय मा? बेनि देरसिन पावारा मा? 1। अब्लाथाय जिहेतु नैनि गासैबो सोलायस्लु बा जेमानखिनि सोलायस्लु दं बेनि देरसिन पावारानो 1ल' नालाय बेनिखायनो बे मा? मोनसे हांखोआरि समानथाय गोलैगोन आरो ना। बे हांखोआरि समानथाय माने मा? नैबे सोलायस्लुफोरा जेसे बुरजा थायो
थानो हागौ गोबांटा थानो हागौ आरो नाथाय बिसोरनि जुदि देरसिन पावारा सेल' जायोब्लाथाय बेखौ मा होनना बुङो जों बेखौ हांखोआरि समानथाय होननानै बुङो आरो दा बेबो मोनसे हांखोआरि समानथाय नाथाय नैफोर जानाय नङा आरो हमना ला x स्क्वायर प्लास y ना इक्वल्स टु हमना ला इयाव 7 जादों आरो अब्लाथाय इयाव नाय नै x आरो y आ सोलायस्लु x नि पावारा बेसे 2 y आ जेबो पावार गैया माने इनि पावारा बेसे 1 अब्लाथाय दा 2 आरो 1 मोनसे सोलायस्लुनिया 2 मोनसे सोलायस्लुनिया 1 पावारा अब्ला 1 आरो 2 नि गेजेराव सोर देरसिन 2 आ देरसिन थामहिनबा देरसिन पावारा इना मा देरसिन पावारा 2 अब्लाथाय देरसिन पावारा 2 ब्लाथाय बेखौ मा बेखौ मोनसे हांखोआरि समानथाय होननानै जों बुंनो हाया आरो बे मायाव गोलैगोन देरसिन पावारा 2 ब्लाथाय बेखौ होनना बुङो जौगानाय समानथाय बेखौ उनाव जोङो सावरायगोन दा जोङो हांखोआरि समानथायनिसो सावरायदों नालाय ना दा नैयाव देरसिन पावारा नैबे 2 नालाय बियो मोनसे मा हांखोआरि समानथाय नङा आरो बियो ना मोनसे हांखोआरि समानथाय नङा अब्लानिया दा जों हांखोआरि समानथाया माबायदि बेखौ एसे बुजिबाय दा अब्लाथाय आङो नैबे चेप्टारनिनो दा मोनसे सोंथि बिदांखौ जागायलांनो सानदों दा आङो सोंथि बिदां 4.1 खौ जागायनायनि सिगांनो नैबे मोननै सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथायनि गुबै महरा माबायदि जायो बा सरासनस्रा महरा माबायदि जायो बै महरखौ आङो नैबेहाय लिरनानै होखानि आं लिरनानै होखाबाय नैबे मोननै सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथायनि सरासनस्रा महरा जादों बे महरा माबायदि जागोन बे जागोन ax स्क्वायर प्लास ax प्लस by प्लस c इज इक्वल्स टू 0 बे जाबाय मोननै सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथायनि सरासनस्रा महर दा बे महराव नैबे a आलाय मा b आलाय मा c आलाय माखौ बुजायदो ना नैबे a b c आ मा अबेबा मोनसे अनजिमाखौ बुजायो आरो दा रानजोबथा अनजिमा जायखिजाया जेराव आं लिरना दोनै जेराव ना नैबे a b c a, b, c आ मा जागोन जायखिजाया रानजोबथा अनजिमा जायखिजाया रानजोबथा अनजिमा बियो नाथाय इयाव मोनसे खोथा जुदिबो बियो a b c आ जायखिजाया रानजोबथा अनजिमाब्लाबो नाथाय मोनसे खोथा नैबे a आरो b आ लाथिख' जानो मोननाय नङा जुदि मोननै सोलायस्लु गोनां जाथारनो गोनां जायोब्लाथाय a आरो b आ किन्तु लाथिख' जानो मोननाय नङा आरो a, b is not equals to 0 माने नैबे a जो b जो लाथिख' जानो मोना ओमफ्राय x आरो y खौ मा होनो x आरो y आ जाहैगोन सोलायस्लुफोर आरो सोलायस्लु माने इयो सोलायनो हागौ जों दा इयाव x y होदोना माब्लाबा x y नि जायगायाव इयो माब्लाबा s बो जानो हागौ x नि जायगायाव y नि जायगायाव t बो जानो हायो माब्लाबा नैबे बेनि जायगायाव x नि जायगायाव y बो जानो हागौ y नि जायगायाव z बो जानो हागौ बेफोरबायदि आरो बे सोलायनाय ना आं इयाव लिरना होदो आरो होननानै x, y आ मा सोलायस्लुफोर बे आरो ना अब्लाथाय बे जाबाय जोंनि मोननै सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथायनि सरासनस्रा महर नै बेयो बेखौ गोसोआव लानांगौ जोङो दा अब्लाथाय जोङो नेक्स्ट मा खालामसै जे सोंथि बिदां 4.1 बेयाव थांसै माबायदि सोंथिफोर दङ बेयाव जों बेखौ मावफुंलांनि दा जोङो सोंथि बिदां 4.1 खौ जागायनि सोंथि बिदां 4.1 बेनिनो 1 नाम्बार सोंथि बेयाव मा दङ गांसे नोटबुकनि बेसेना गंसे कलमनि बेसेननि फाननै बे बुंथिखौ दिन्थिनो मोननै सोलायस्लु थानाय मोनसे हांखोआरि समानथाय लिर थामहिनबा बेयाव जिखिनि कन्डिशन होदो बेखिनि कन्डिशनखौ लानानै जों मोनसे हांखोआरि समानथाय लिरनो नांगौ आरो ना दा अब्लाथाय नाय इयाव सोंथियाव किन्तु मोनसे ब्रेकेटाव होना दोन्दोंमोन आं बेखौ ब्रेकेटाव होनायखौ लिराखै बेयाव होदोंमोन जे गंसे नोटबुक माने नोटबुक जितु नोटबुक बेनि बेसेनखौ मा लानो होदों जोंखौ x लानो होदों आरो मा होनदो गंसे कलमनि बेसेनखौ y रां लानो होदों माने कलमनि दामखौ मा लानो होदों y लानो होदों आरो ना अब्लानिया जों दा बेखौ बाहायनानै इखौ बानायलांनांगौ आरो जे सोंथि जोबनायनि उनाव ब्रेकेटाव होदो जे गांसे नोटबुकनि बेसेनखौ x रां ला आरो कलमखौ y रां ला इदि होननानै बुंदो आरो बिदि लानानै जों दा नैबे कन्डिशनखौ लानानै
जोङो मोनसे हांखोआरि समानथायखौ जों दानांगौ आरो दा याव नोटबुकनि बेसेनखौ जों x लानांगोन ओमफ्राय कलमनि बेसेनखौ मा लानांगोन y रां होनानै लानांगोन आरो आनजादाव इ ब्रेकेटाव जे दङना ब्रेकेटाव थानाया आनजादाव होखायाबो जानो हागौ बेखौ अब्लानिया जोङो आनजादाव बोरै खालामनांगोन अब्लानिया जोङो आनजादाव हमना लानांगोन आरो जे गांसे नोटबुकनि दामखौ x रां लानांगोन कलम गंसेनि दामखौ y रां लानो नांगोन आरो अब्ला जों गिबियावनो हमना लानि जे नोटबुकनि बेसेनखौ x रां ओरैहाय नाय जों गिबियाव मा लानांगोन हमना लाबाय गांसे नोटबुकनि बेसेन समान x रां जों मा लागोन नोटबुकनि बेसेनखौ x रां लागोन आरो मा दङ कलम होनाय दंना जोंनो कलम गंसे कलमनि बेसेन समान बेसे y रां होननानै जों हमना लाबाय आरो दा सोंथि बायदियै जोंनो मा होनदों इखौ नाय सोंथि बादियै जि होदो बिदिनो जोंहा समानथाया फैगोन आरो दा सोंथियाव होनदो ओरैबायदि नाय गांसे नोटबुकनि बेसेना दा गांसे नोटबुकनि बेसेना बेसेमोन गांसे नोटबुकनि बेसेनखौ जों x लादोना थामहिनबा नैबे x आ होननाय लोगो लोगो मा फैयो मोनसे समानसिन फैयो आरो गांसे नोटबुकनि बेसेना थामहिनबा नैबे x आ माने x इक्वल्स टु मा जायो गंसे कलमनि बेसेननि फाननै ओमफ्राय गंसे कलमनि बेसेना बेसेमोन गंसे कलमनि बेसेनखौ जों y लादोंमोन ना नैबे y निनो बेसे होनना बुंदो फाननै माने मा 2 सानजाब जुदि फानथाम मोनो 3 सानजाब फानब्रै होनबाथाय 4 सानजाब ना इयाव मा दं फाननै नालाय मा नैबे 2 सानजाब आरो थामहिनबा मा होनदो जे नैबे गांसे नोटबुकनि बेसेना नैबे कलम गंसेनि बेसेननि बेसेनो 2 फान माने मा 2 सानजाब थामहिनबा y जों 2 खौ सानजाबना होबाय आरो ना अब्लाथाय इ सोंथि मथे नैबेखिनि कन्डिशना फैयो आरो जोंहा जे नैबे नोटबुक गांसेनि बेसेना मा होनदो कलम गंसेनि बेसेननि बेसेन 2 फान माने 2 सानजाब सानबा x इक्वल्स टु 2y मोनबाय जोङो दा जों इखौ साजायना होबानो हांखोआरि समानथायखौ मोनगोन आरो इयाव होनदोंना बे बुंथिखौ दिन्थिनो मोननै सोलायस्लु थानाय मोनसे हांखोआरि समानथाय लिर होनना बुंदो दा इयाव नैबेयाव x नि पावारा जेबो गैया माने 1 y नि पावारा जेबो गैया माने 1 थामहिनबा पावारा बेसे 1 नालाय मा इ मोनसे हांखोआरि समानथायखा आरो इयाव मोननै सोलायस्लु दं x आरो y दं ना मोननै सोलायस्लु थानाय मोनसे हांखोआरि समानथाय बे जागोन साजायनाबानो जाबाय इखो ओरैबायदि माने नैबे x आ थाबाय ओमफ्राय जे 2y दंना 2y खौ इ आगदाखै दं इक्वेलनि आगदाखै थानाया जेब्ला आगसिखै फैगोन अब्ला मा जागोन जुदि इ प्लास बाथाय जों फैबा माइनास बाथाय प्लास दा सिगाङाव जेबो सिन गैया 2y नि सिगाङाव जेबो सिन गैया माने इ प्लास इयो जेब्ला नै आगसिखै फैगोन मा जागोन इयो माइनास 2y जागोन आरो ओमफ्राय आगदाखै जेबो गैलाना 2y आ ओजों फैबाय नालाय जेबो गैला माने मा 0 अब्लाथाय जोंहा दिहुननो गोनां हांखोआरि समानथाया नैबेनो जागोन x - 2y = 0 आनो जागोन आरो ना जों मा खालामदो x खौ x नि लाखिदो प्लास 2y आ आगदाखै दंमोन आगसिखै फैनाय लोगो लोगो माइनास 2y जादो आगदाखै जेबो गैला माने मा थाबोबाय 0 थाबोबाय आरो अब्लाथाय जोंहा फिननाया बेखिनियानो बेखौ जों लाइन मोनसे ओरै लिरना होनो हायो जाय दिहुननो गोनां मोनसे हांखोआरि समानथाय अब्लाथाय बेनो जाबाय बेनि फिननाय अब्लाथाय 1 नाम्बारनिया जोब्बाय नेक्स्ट जोङो 2 नाम्बाराव माबायदि सोंथि दं बेखौ जों नायहैलायनि आरो एबार जों लालायबाय 2 नाम्बार सोंथिखौ 2 नाम्बार सोंथियाव दङ गाहायाव होनाय हांखोआरि समानथायफोरखौ ax + by + c = 0 महराव फोरमाय आरो मोनफ्रोमबोनि बेलायाव a b आरो c नि मानफोरखौ दिन्थि होनना बुंदो अब्लाथाय दायाव रमान 1 रमान 2 बेफोरबायदि होनाय दं बेफोरखौ गासैखौ मा महराव लांनांगौ जोङो ax + by + c = 0 महराव लानानै थांनांगौ आरो बेनि उनाव a b c नि मानफोरखौबो जोङो दिन्थिनानै होनो नांगौ दा अब्लाथाय जोंनो 1 नाम्बाराव मा सोंथि दो 1 नाम्बाराव होदो जोंनो 2x + 3y = 9.35 मा होदो जोंनो
2x plus 3y equals to 9.35 होदो हो दा जों इखौ साजायनोसै ax plus by plus c equals to 0 थामहिनबा आगदाखै 0 थानांगौ आरो अब्ला आगदाथिं 0 दोनोब्ला 9.35 खौ जोङो नैबे आगसिखै लाना फैनांगोन आरो ना दा इयाव जोङो 2x आ थाबाय प्लास नैबे 3y आबो थाबाय ओजों जे 9.35 दंमोन ना इनि सिगां जेबो गैया माने प्लास मोनियो जेब्ला इक्वलनि आगदानिया आगसिखै फैयो अब्ला इ मा जायो माइनास जायो 9.35 जागोन आरो माइनास जाबाय आगदाखै जेबो गैला माने 0 जाहैबाय अब्ला इयो ax plus by plus c महराव फैबाय नै ax plus by जेनेबा प्लासखौ जों इखौ साजायनो हागोन माइनासखौ प्लास खालामनानै नैयो c हिसाबै जागोन आरो ना माबोरै साजायो आं इयाव खोन्थिना होथारदो नै नैबे 2x आ थाबाय ना प्लास नैबे 3y थाबाय नैखौ प्लास खालामबाय माइनासखौ प्लास खालामबा मा जागोन एथ' माइनास जाथारनांगोन ना अब्ला जों ब्रेकेट मोनसे लाना माइनासखौ ब्रेकेट सिङाव होनानै 9.35 खौ लिरनांगोन आरो मानो होनब्लाथाय प्लास इनटु माइनास माइनास आरो नैबे 9.35 नैयाव 9.35 जे दंमोन इयो 9.35 थाफिनबाय आरो मानो होनबा प्लास इनटु माइनास माइनास 9.35 नै 9.35 इक्वल 0 एखे थाबायना अब्ला नैबे महराव फैबाय ax plus by plus c महराव फैबायना नै ax plus by plus c नै ब्रेकेटाव थानायखिनिया c बायदि इक्वल्स टु 0 a आ बेसे जागोन 2 b आ मा जागोन 3 c आ मा जागोन माइनास 9.35 जागोन आरो जाय मा महराव दङ ax plus by plus c equals to 0 महराव दं नैबे महराव फैबाय आरो ना ओमफ्राय जेराव a आ मा b आ मा लिरनांबाय ना a माने मा a आ जाबाय x नि थादेर ना ax इफोरबायदि a आ मा दं इयाव 2 दं x नि थादेरा 2 नालाय a आ 2 b माने मा b माने y नि थादेर y जे मा दङ 3 मा सिन दं +3 गतिके +3 माने 3 लिरबानो जाबाय आरो ओमफ्राय c माने नैबे दिदोम बिदाबखिनिया मा दं इयो -9.35 बेखिनियानो जाबाय बेनि फिननाय आरो ना मानो होनबा इयो ax plus by plus c महराव दं नालाय a आ जाबाय मा 2 नैबे a आ 2 नैबे y नि थादेरा इयो b नालाय नै b आ y नि थादेरा 3 नालाय b आ 3 ओमफ्राय नैबे दिदोम बिदाब -9.35 नालाय c आ -9.35 अब्लाथाय रमान नाम्बार 1 निया जोब्बाय नेक्स्ट जोङो एबार फैनि रमान नाम्बार 2 मा दं बेखौ नायलायनि एबार जों लालायबाय रमान नाम्बार 2 खौ रमान नाम्बार 2 दं x minus y by 5 minus 10 equals to 0 अब्लाथाय जों इखौ साजायलायगोन x minus मा दं सोंथिया y by 5 minus 10 is equals to 0 इखौ जोङो ax plus by plus c महराव साजायगोन इयावथ' equals to 0 दंखायो नालाय अब्लाथाय नैबे equals to 0 बायदियैनो दंखायो मात्र इखौ जों साजायनांगौ आरो साजायब्लाथाय मा जागोन इयाव नैबे x आ जेबो थादेर गैया ना जेबो थादेर गैया माने मा सानजाबना थायो इयाव से सानजाबना थायो आरो दा x जेबो गैया माने से सानजाबना दं 1 into x इदि सानजाबना दं आरो नैबेयाव मा दं माइनास दं हा माइनासखौ जों प्लास खालामनांगौ इखौ प्लास खालामबाय प्लास खालामना जों मा लिरगोन इखौ y नि गायाव 5 दं नालाय 1/5 लिरगोन आरो हो ओमफ्राय नैबे माइनासबो दङ बेसे माइनास दं नालाय माइनासखौ लिरगोन जों इयाव माइनास 1/5 लिरबाय ओमफ्राय नैबे y खौ इयाव लिरबाय माने इदि लिखो आं खेबसे बुजायना होदो नै x जेबो गैया माने x से सानजाबना दं नैखो जों माइनास दंमोन नाथाय प्लास लिरबाय दा प्लास लिरदोबाबो नाथाय माइनास दंमोन नालाय माइनास खालामफिननोबा मा खालामनांगोन जों प्लास इनटु माइनास बासो नैबे माइनास ओमफ्राय गोजौआव y थानांगो बेनिखायनो 1 into y बाथाय नैबे y आ थाफिनो आरो गाहायाव 5 दं नालाय नैबे 5 थाबायना अब्लाथाय जों y/5 खौ माबायदि साजायनो हागौ नैदि y/5 खौ जों साजायनो हायो 1/5 into y नैबे माइनास दं नालाय माइनास सिनाबो नैबे सिङाव थाबाय आरो ओमफ्राय नैबे यावबो नियम मथे जों इखौ मा खालामनांगौ प्लास खालामनांगौ नालाय नै माइनासखौ प्लास खालामबाय प्लास खालामबा जों मा खालामनांगोन माइनास आरो 10 खौ ब्रेकेटाव सोना दोननांगोन आरो अब्लानियानो जोंहा नैबे ax plus by plus c equals to 0 महराव फैबाय नै ax plus नैबे b ब्रेकेटाव थानाया by plus c equals to 0 एखे महराव फैबायना जों मा खालामदो x आ जेबो थादेर गैया माने मा दं से सानजाबना थायो बेनिखायनो 1 into x खालामदो x खौ नै माइनास दंमोन इयाव प्लास खालामबाय प्लास खालामनाय लोगो लोगो मा खालामनांबाय जोङो नै y/5 खौ इदि साजायनांबाय मानो होनबाथाय प्लास इनटु माइनास आरो 1 into y नैबे गोजौनि y आरो गाहायनि 5 आ थाबाय नै माइनास दंमोन प्लास खालामनाय लोगो लोगो माइनास 10 खौ जों ब्रेकेटाव सोनांदो मानो होनबा प्लास इनटु माइनास आरो नैबे 10 आ थाबाय इक्वल थाबाय 0 थाबाय जाय
मा महराव दङ इयो ax plus by plus c equals to 0 महराव दं अब्लानिया इ महराव दं नालाय जेराव a b c खौ जों लिरनांबाय जेराव a माने मा a माने नै x नि थादेरा मा दं 1 b माने मा y नि थादेरा मा दङ मा सानजाबना दं y जो -1/5 दं -1/5 ओमफ्राय c माने मा दिदोम बिदाब नैबे ब्रेकेटाव थानाया -10 बे आरो ना x नि थादेरा 1 नालाय a आ 1 y नि थादेरा -1/5 नालाय b आ -1/5 आरो दिदोम बिदाबा -10 नालाय c आ बेसे -10 बेखिनियानो फिननाय अब्लाथाय रमान नाम्बार 2 जोब्बाय नेक्स्ट जों रमान नाम्बार 3 आव फैलायनि मा दं सोंथिया नायनि नेक्स्ट जों लालायबाय रमान नाम्बार 3 खौ इयाव दं मा -2x + 3y = 6 बेखौ जोङो ax + by + c = 0 महराव लाना थांनांगौ थामहिनबा नैजा आगदाखै 6 दंथ' इखौ ओजा लाबोना आगदाखै 0 खालामनांगौ आरो अब्लाथाय जों लाबाय नैयाव मा दं -2x + 3y दं = 6 दं -2x थाबाय इदिनो नै +3y आबो थाबाय नै जे +6 दंना आगदाथिं इयो आगसिथिं फैबा मा जागोन -6 जागोन = 0 अब्लाथाय जों इखौ साजायनो हानाय बायदियानो जाबाय -2x + 3y - 6 = 0 आगदाखै 0 दं नालाय बियो माने नैबे ax + by + c = 0 बायदि जाना दं मात्र नैबे मा दं प्लासनि जायगायाव माइनास जाना दं इखौ साजायनो हागोन जों ओरै साजायनो हागोन आच्छा नैबे -2 खौ ब्रेकेटाव सोबाबो जायो सोआबाबो खोथा गैया जुदि सोनोबाथाय सोना दोननो हायो आरो नैबे -2 खौ जों ब्रेकेटाव सोना दोनबाय x आ थाबाय नै इदिनो प्लास थाबाय 3y इदिनो थाबाय माइनास गैया नालाय ब्रेकेट बाहायलायनो गोनां गैला इयाव +3y नालाय +3y थाबाय माइनास बाथाय ब्रेकेट बाहायगौमोन जों प्लास नै माइनास दं नालाय ब्रेकेट बाहाय -6 खौ ब्रेकेटाव दोन = 0 खेबसे खोन्थाना होबावदों आं -2x मोन नालाय -2 खौ ब्रेकेटाव सोना दोनदो x आ इदिनो दं प्लास थाबाय 3y आ इदिनो थाबाय इयाव माइनास मोन प्लास खालामदो अब्लाथाय जों इयाव -6 खौ ब्रेकेटाव लानांदो मानो होनबाथाय प्लास इनटु माइनास माइनास आरो नैबे 6 थाबाय इक्वल आ इक्वलनि थाबाय 0 आ 0 नि थाबाय जाय मा महराव फैबाय नैबे -2 आ a बायदि जाबाय 3 आ b बायदि जाबाय -6 आ c बायदि जाबाय थामहिनबा ax + by + c = 0 महराव फैबायना जों लिरनांगौ जाय ax + by + c = 0 महराव दं बे आरो अब्लाथाय बे महराव दं अब्लानिया जों जेराव लिरनांबाय a आ मा b आ मा c आ मा a आ जाबाय x नि थादेर -2 b आ जाबाय नैबे y नि थादेर मा दं इयो +3 माने 3 आनो ओमफ्राय c आ मा दं नैबे -6 बे आरो अब्लाथाय जोंना रमान नाम्बार 3 आबो जोब्बाय नेक्स्ट जों एबार रमान नाम्बार 4 आव फैलायनि आरो मा दं नायनि गुबुन मोनसे सोंथि लालायबाय रमान नाम्बार 4 निखौ इयाव दं x = 3y दा x = 3y बेखौबो जोङो नैदि ax + by + c = 0 महराव साजायनांगौ नैबे x आ थाबाय +3y आगदाखै दं आगसिखै लाबबा -3y आगदाखै जेबो गैला 0 माने आगदाखैना 0 जाखाबाय इक्वल 0 जानांगौ ना इक्वल 0 जाखाबाय दा इखौसो जों साजायनांगौ नैबिदि ax + by + c = 0 इदि महराव दा बोरै साजायगोन नैबे x आ जेबो गैया x माने जेबो सानजाबना गैया जेबो थादेर गैया बिया थादेर गैया नालाय बेखायनो मा इयो जेबो गैयाबाथाय 1 सानजाबना थायो 1 * x जाना दं इयो 1 * x बेनिखायनो x जेबो गैया माने 1 सानजाबना दं आरो नै माइनासखौ प्लास खालाम मा खालाम 3 प्लास लाबाथाय -3 मोन नालाय ब्रेकेटाव -3 हाबगोन -3 y आ बायजोआव थागोन हा मानो होनबाथाय प्लास इनटु माइनास माइनास 3 * y 3y ओमफ्राय दाथ' प्लास c फैनांगोना ax + by + c फैनांगौना नै ax + by ओमफ्राय गुथांखौ दा प्लास c थ' फैयासै ना इक्वल 0 आ डाइरेक्ट फैबाय अब्ला प्लास c नै ax + by + c फैनांगौमोन नाथाय प्लास c गैया इयाव प्लास c गैयाबाथाय मा जागोन ए c आव जेबो गैया माने मा इयो 0 दाजाब दानख' जेबो गैया माने मा दाजाबना थायो इयाव 0 नाय 1x + -3y प्लास c गैया माने मा प्लास 0 प्लास c नि जायगायाव मा 0 बेनिखायनो जोङो मा बाय नै 1x आ इदिनो थाबाय प्लास थाबाय -3y इदिनो थाबाय ओमफ्राय माने इयो ओरै जाना दंखामोन नालाय ax + by जाना दंमोन नालाय
ax plus by plus c फैबावनांगौमोन बेखायनो plus c नि जायगायाव मा लाबबाय जों जेबो गैया नालाय plus 0 लाबबाय आरो ax plus by plus c जाबाय आरो ओमफ्राय नै equals to 0 आ थाबाय माने मा जाबाय ax plus by plus c equals to 0 नैबे महराव फैबाय आरो ना बेखायनो जों लिरनो हासिगौ जाय ax plus by plus c equals to 0 महराव दं बे महराव दं नाय बिनि उनाव जों मा खालामनि जेराव जों मख'ना नांबाय ना a माने मा x नि थादेर मा दं 1 b माने मा b माने y नि थादेरा मा -3 ओमफ्राय c माने मा c माने 0 नैबे बे जाबाय बेनि फिननाय आरो ना जोङो बेखौबो मावफुंलायबाय नेक्स्ट जोङो गुबुन मोनसे सोंथि लानि एबार रमान नाम्बार 5 आव फैनि नेक्स्ट जोङो नैबे रमान नाम्बार 5 खौ बेखौ मावफुंलायनि बेयाव मा नाय दं जोंनो 2x equals to -5y जों लांनांगौ बेखौ ax plus by plus c महराव ना बेयाव लांनोब्लाथाय 2x आ इदिनो थाबाय -5y आ आगदाखै दंना आगसिखै फैबाथाय +5y जाबाय ओमफ्राय आगदाखै जेबो गैला माने 0 जाहैबाय आरो ना 2x आ इदिनो थाबाय आगदाखै -5y दंमोन आगसिखै फैनाय लोगो लोगो +5y जाबाय इक्वल्स टु 0 माने आगदाखै जेबो गैला नालाय 0 थाबाय दा होमबा इबो मा जाबाय ax plus by बे महराव फैबाय नाथाय प्लास c आ बु थांखो प्लास c निथ' जेबोआनो गैया ना प्लास c जानो जेबोआनो गैया नालाय मा c आ 0 c आ लाथिख' ओंखायनो प्लास c नि जायगायाव मा लाबगोन जों +0 लाबगोन आरो माने ओरै जागोन 2x plus 5y प्लास c नि जायगायाव मा लाबगोन 0 इक्वल्स टु 0 थाबाय नै 2x आ इदिनो थाबाय प्लास 5y आ इदिनो थाबाय दा फर्मुला मथे ax plus by प्लास c फैनांगौ प्लास c नि जायगायाव मा लाबबाय जों जेबो गैया नालाय +0 लाबबाय इक्वला थाबाय 0 थाबाय ax plus by plus c equals to 0 इ महराव फैबाय जाय ax plus by plus c equals to 0 महराव दं बे महराव दं अब्लाथाय जेराव a b c खौ दिहुननांबाय जों a माने मा x नि थादेर 2 b माने मा y नि थादेर 5 आरो c माने मा नैबे 0 अब्लाथाय इ फिननाय जाहैबाय रमान नाम्बार 5 जोब्बाय नेक्स्ट जोङो फैनि रमान नाम्बार 6 आव फैलायनि आरो एबार जों लालायबाय रमान नाम्बार 6 खौ ना रमान नाम्बार 6 आव मा दं जोंना 3x plus 2 equals to 0 दा इयाव नाय ax दङ ओमफ्राय y थानायालाय बु थाखो दा y आनो गैया जाना दं इयाव y आ गोमानानै दं ना y आ गोमानानै दं प्लास नैयोथ' 2 आथ' मा इयावथ' y गैदेराना अब्लाथ' इ मा जाना दं इयो प्लास c बायदिसो जाना दं आरो थामहिनबा ax प्लास c बायदिसो दं नै ax दङ ओमफ्राय प्लास c आ दं प्लास by आ गैयानो जाना दं आरो ना अब्लानिया जों इनि जायगायाव मा लाबनांगोन y नि जायगायाव 3x प्लास y नि जायगायाव जेबो गैया माने 0 लाबबाय जों हो नै प्लास 2 खौ लिरबाय इक्वल 0 आं खोन्थाना बावदो नै 3x आ इदिनो थाबाय ओमफ्राय x y थानायबोथ' नांगौमोन नालाय दा y थानाय गैखायानो इयाव y थानाय गैयाबाथाय जों y थानायनि जायगायाव मा लाबाय 0 मोनसे लाना फैबाय आरो 3x plus 0 y नि जायगायाव मा लाबदो 0 लाना फैदो ओमफ्राय प्लास 2 आ थाबाय नै प्लास 2 थाबाय इक्वला थाबाय 0 थाबाय 3x आ इदिनो दङ y नि जायगायाव जेबो गैया माने प्लास 0 लाबबाय ओमफ्राय प्लास 2 आ इदिनो थाबाय इक्वल थाबाय 0 थाबाय दा जों इखौ साजायनोसै आरोबाव नै 3x प्लास नैबे 0 नि जायगायाव जुदि जों 0 into y खालामबा गोरोन्थि जागोन नामा 0 into y खालामबाथाय जेबो गोरोन्थि जाया मानो होनबा 0 into y बेसे 0 0 जो जाय सानजाब्लाबो 0 आनो जाखायो बेनिखायनो 0 into y बेसे 0 नै प्लास 2 आ थाबाय इदिनो इक्वल्स टु नैबे 0 आ थाबाय आरो अब्लाथाय मा फैबाय नै 3x आ इदिनो थाबायना प्लास थाबायना 0 खौ जों मा लिरबाय 0 into y मानो होनबा y नांगौ जोंनो y सोलायस्लु by बायदि लाबोनो थाखाय ना बेनिखायनो 0 नि जायगायाव 0 into y खालामदो प्लास थादो 2 आ दं इक्वल दं 0 दं अब्ला मा जाबाय ax plus by plus c equals to 0 महराव फैबाय आरो जाय ax plus by plus c equals to 0 महराव दं नैबे महराव दं बेनिखायनो जेराव जों लिरबाय a माने मा x नि थादेर 3 b माने मा y नि थादेर 0 आरो c माने मा नैबे 2 अब्लाथाय a आ 3 b आ 0 c आ 2 मानो होनबा x नि थादेरा 3 y नि थादेरा 0 आरो दिदोम बिदाबा 2 नैबे
नैबे 0 नैबे a आ 3 अब्लाथाय जोंना बे जोबलायबाय रोमान नम्बर 6 आ नेक्स्टआव जों फैनि रोमान नम्बर 7 आव माबायदि सोंथि दं दा जोंना y - 2 = 0 दङ अब्लाथाय इयाव नाय एबारनाथ' y सो दङ x गैया ना अब्लाथाय इखौबो जोङो मा खालामनो y आथ' जेबो थादेर गैया माने मा y नि थादेरा जेबो गैया माने 1 सानजाबना दं इयाव थामहिनबा 1 * y जाना दं आरोना y जो मा सानजाबना दं 1 सानजाबना दं 1 * y माइनास थाबाय ओमफ्राय नैबे 2 आ थाबाय इक्वल थाबाय नैबे 0 थाबाय ना जों मा खालामदो y जो जेबो थादेर गैया माने मा दं 1 दं आरोना इखौ जों लिरदो 1 * y माइनास थाबाय 2 थाबाय इक्वल थाबाय 0 थाबाय दा इयाव नायनो थांबाथाय y आरो नैबे दिदोम बिदाब दं x गैया नंगौना नैबे ax आ गैया जाना दं बेयाव नैबेयाव ax आ गैया by दं c आ दं आरो by आरो c दं by आरो नैबे c जागोन दा इयाव जेबो गैया माने मा होनांगोन x नि जायगायाव जेबो गैया दहायो y गैयियाव जों मा खालामदोंमोन y नि जायगायाव लाथिख' लाबोदोंमोन एबारथ' x गैया अब्लाथाय x नि जायगायाव मा लाबोनांगोन जों x नि जायगायाव 0 लाबोनांगोन आरो x नि जायगायाव 0 लाबबाय प्लास नैबे 1y खौ लिरबाय ओमफ्राय नै प्लास थाबाय ओमफ्राय सरि नै -2 इनो दोननि -2 इनो थाबाय इक्वल्स टु 0 मा खालामदो इयाव x आनो गैया x गैयिखाय जों x नि जायगायाव मा लाबोदो 0 लाबोदो x नि जायगायाव 0 लाबोदो ओमफ्राय नै 1y दंमोन ना नै प्लास 1y खौ लिरबाय माइनास खौ लिरबाय 2 आ थाबाय इक्वल थाबाय 0 थाबाय एबार जों दा नैबे 0 खौ जुदि जों लिरोबा 0 * x लिरबा गोरोन्थि जागोन नामा जेबो गोरोन्थि जाया मानो होनबा 0 जो जायखि जाया सानजाबा 0 आनो जाखायो बेनिखायनो 0 * x 0 प्लास 1y आ इदिनो थागोन प्लास 1y ओमफ्राय नैखौ प्लास खालामना हो ओमफ्राय नैबे -2 थाबाय ना ओमफ्राय इक्वल्स टु नैबे 0 थाबाय नैबे 0 नि जायगायाव मा होदो जों 0 * x मानो होनबा 0 * x बेसे 0 नै प्लास थाबाय 1y थाबाय 1y दं नै माइनासखौ जों प्लास खालामनाय लोगो लोगो -2 खौ ब्रेकेटाव दोनदो मानो होनबा प्लास * माइनास आरो नैबे 2 आ 2 इन दं इक्वल दं 0 दं जाय मा महराव फैबाय ax + by + c = 0 महराव दं जाय ax + by + c महराव दं आरो ना जेराव a माने मा x नि थादेर जेबो गैया माने 0 सरि x नि थादेरा 0 ओमफ्राय b माने y नि थादेर मा दं 1 ओमफ्राय c माने मा दिदोम बिदाब -2 नैबे मा जाबाय जोंना x नि थादेरा 0 नालाय a आ 0 y नि थादेरा 1 नालाय b आ 1 नै दिदोम बिदाबा -2 नालाय c आ -2 अब्लाथाय जोंना रोमान नम्बर 7 जोबबाय नेक्स्ट जों रोमान नम्बर 8 आव फैलायनि आरो माबायदि सोंथि दं नायनि नाय रोमान नम्बर 8 आव दङ 5 = 2x दं ना 5 = 2x दं अब्लाथाय जों 5 = 2x खौ मा खालामनि उल्थायना लाबाय 2x खौ जालाबाय 5 खौ जालांबाय माने जों मा खालामदो 5 = 2x दंमोन नालाय उल्थायना लादो जोङो हा माबायदि उल्थायना लादो 2x खौ इखे लाबदो 5 खौ जालाबदो अब्लाथाय प्लास माइनास जेबो गन्डगल जाया माने ओरैबायदि आरो हमना ला ओरै दंमोन ना नैबे कलमा जों इखौ मा खालामदो ओरैबायदि उल्थायना लादो आरो जेबो बायला बुयला जायाखैना बे कलमा मात्र उल्था उल्थिल' जादो नैबे ओजों दंमोन इखौ जों ओरै फिदिंना होदो आरो जेबो सोलाय सोल' जायाखै इखायनो नैबे सानखान्थियावबो 2x खौ जों लाबना 5 खौ जों हरदो माने ओरै फिदिंना होनाय बायदि जादो आरो फिदिंना होबाथाय जेबो बायला बुयला जाया नालाय इखायनो प्लास माइनास जेबो सोलाय सोल' जाया नै बेसादफोराबो जेरैहाय ओरै दंमोन ओरै फिदिंना होबा जेबो बायला बुयला जाया मात्र दिगाल' सोलायोना बेयो बेखायनो प्लास माइनास जेबो सोलाय सोल' जायाखै मोनसे मोनसे लाबबासो प्लासआ माइनास माइनासआ प्लास जायो आरो दा एबार जों 2x खौ लाखिगोन 2x आ थाबाय जोंहा नैबे +5 आ एबार हारसिं फैबा +5 मोन ना जों फैबा -5 जासिगोन इक्वल्स टु 0 जाबाय आरो दा इयाव मा दं नाय x दङ x थानाय दं नाथाय y थानाय गैया ना y थानाय गैयाबाथाय मा y नि जायगायाव मा लाबनांगोन जों 0 लाबनांगोन आं खेबसे खोन्थाबावदो 2x आ इदिनो दं +5 आ जों फैनायखाय -5 जादो इक्वला दं आगदाखै जेबो गैला नालाय ओजा फैजोबबाय बेखायनो 0 थाबाय दा इयाव y नि जायगा y गैया नालाय y नि जायगायाव 0 नांगोन 2x थाबाय प्लास y गैया नालाय y नि जायगायाव +0 -5 आ लास्टखै इक्वल 0 जों साजायना होदो नाय एबार साजायना होगोन जों मा लिरबाय जों 2x आ इदिनो थादो y गैया नालाय +0 y नि जायगायाव +0 -5 आ नै -5 इन थाबाय इक्वल थाबाय 0 थाबाय नैयाव 2x थाबाय प्लास 0 खौ जों 0 * y लिरबाबो गोरोन्थि जाया मानो होनबा 0 जो y सानजाबा 0 आनो जाफिनखागोन 0 जो जाय सानजाबाबो 0 खाना बेखायनो 0 * y 0 नैखौ माइनासखौ प्लास खालामबा मा जागोन ब्रेकेटाव -5 जागोन इक्वल 0 थागोन नैबे 2x आ इदिनो थाबाय प्लास थाबाय
वाइनि जायगायाव मा होबाय जोङो 0 होदोंमोन नालाय 0 नि जायगायाव मा लिरबाय जों 0 into y मानो होनबा 0 into y 0 आनो नैबे माइनासखौ प्लास खालामनायखाय -5 आ ब्रेकेटाव हाबना थाबाय मानो होनबा प्लास इनटु माइनास माइनास 5 आ 5 इन थाबाय इक्वल थाबाय 0 आ 0 इन थाबाय अब्लाथाय ax plus by plus c महराव फैबाय ना जाय ax plus by plus c equals to 0 महराव दं अब्लाथाय जेराव a b c लिरनांबाय जों a माने मा x नि थादेरा 2 दं बेखायनो a आ 2 b माने मा y नि थादेर 0 ओमफ्राय c माने मा नैबे -5 नैबे मा जाबाय जोंहा a आ जाबाय मा x नि थादेरा a बेनिखायनो x नि थादेरा 2 नालाय a आ 2 y नि थादेरखौ b होनो y नि थादेरा 0 दं बेनिखायनो b आ 0 नैबे दिदोम बिदाब -5 आ बेखायनो -5 आ मा c equals to -5 अब्ला जोंना 8 नाम्बार सोंथियाबो मावफुंजाबाय आरो 8 नाम्बार सोंथिया मावफुंजानायजों लोगोसे जोंहा 2 नाम्बार नैबे 2 नाम्बारनि गासैबो सोंथियानो मावफुंजाजोब्बाय आरो बे 2 नाम्बारनि गासैबो सोंथि मावफुंजानायजों लोगोसे नैबे सोंथि बिदां 4.1 आव जेसेखिनि सोंथि दंमोन गासैखौबो आङो मावफुंजोबना होबाय आरो सोंथि बिदां 4.1 खौबो जोङो बेखिनियावनो फोजोबबाय आरो आंनि दिनैनि नैबे थाखोखौबो गासैखौबो साबायखर बावना बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों।